फुजा सिजन होनोब्ला जों बयनियावबो मोनसे दोहौआ फैयो जे गोदान गोदान गाननाय जोमनाय नांगौ बेबादिनो जोङो बयबो गलाफ्राव थाङो बबेबा हाथाय बाजारफ्राव थांनानै गोदान गोदान ड्रेस बायदिसिनाफोरखौ लानायखौ जों नुनो मोनो दा बे समावनो जोङो दंफैयो बाथासिपुर एबा दिकियाजुलि रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय मोनसे बर'नि दख'ना बायदिसिना बेयाव गानग्रा जोमग्रानि गलायाव दंफैयो दा बे समाव जोङो फुजा साखाथिखाय गोबां होंगो दोंगो गलायाव जानायखौ जों नुनो मोन्दों बे समाव जोङो गलानि जि गलादार बा दखाननि दा बिथांनिफ्राय जोङो गुवारै मोनथिना लागोन जे बिथांमोना बे फुजा सिजोनाव माबायदि बायनाय फाननायफोरखौ माबायदि खालामनो हादों बिथांमोना माबोरै माल माथाफोरखौ फाननो हादों बेनि सायाव जोङो दिनैनि नैबे समनि गेजेरजों मोनथिनानै लागोन दा बे समावनो गलादारनिफ्राय जों मोनथिनो लुबैगोन नोंथांमोननि नैबे गलायाव दा फुजा सिजोनखाय होंगो दोंगोआ बारा जादोंना बेफोरनि अनगायैबो बेलेग समफ्रावबो बेबायदि होंगो दोंगोआ जायो दा फुजाखाय होंगो दोंगोआ एसे बांसिन फुजा नङाबाबो एसे सोलियो आरो जागाया एसे माबायाव हिसाबै मोजाङैनो सोलियो आरो दस्रा समावबाबो नोंथांमोननि गलायाव बेवहाय मा मा गानग्रा जोमग्रा ड्रेस बेवहाय दख'नानि आइटेमाव जेसेबां दं दा गोदान जा ओंखारदों बेफोरबो सिजौ ब्रेन्डनो बिबार ब्रेन्ड लफाय ब्रेन्ड बेफोर खासे थानानै आरो जेसेबां सोलिबाय थाखानाय गोजाम गोदान गासैबो कालेक्सन खालामनानै बेखौ लानाय जादों आरो दोननाय जादों आरो फुजानि नामै माबाफोर अफारफोर सोलिदों औ अफार होनाय जादों जाय बुस्थुआ ओइयावहाय दोननाय जादों देखाय जायो बेफोरखौ मोनसे समावहाय 2600 2700 फानोमोन बेखौहाय अफाराव होनाय जादों आरो 1500 रेटै होनाय जादों आरो माने बेखौ जों बेखौ माने गोजाम जानायखाय थैनानैबाबो बेखौ होनाय जादों आरो माने नंगौ बे समाव बिथाङा फोरमायदों फुजानि नामाव बिथांमोना अफारबो होनाय जादों बे समाव जोंनि गेजेराव बिथाङा देखायनानैबो होदों आरो बे अफार बेनि अनगायैबो नोंथांमोना बे नोंथांमोननि गलानिफ्राय हलसेल बायदिसिनाफ्राव हरनाय जायो नामा? औ हलसेल प्लास रिटेलारखा दखानानो हलसेलबो हरनाय जायो रिटेलारबो फाननाय जायो आरो माने नोंथांमोननि दखानाव गोबां माल स्टकआव थानायखौ नुनो मोनदों बे फुजानि समावबो जायोना गुबुन समावबो बेखिनि स्टकखौ लाखिखायो आरो हलसेल नालाय नोंथांनि जि गलानि थावनि बेखौ जोङो बाथासिपुर रेलवे स्टेसन रेलवे पार्किं बेखिनि आरो नंगौ बिथांनि जि गला एड्रेस बिथाङा जोंनो सिगाङाव गावनि खुगाजों खोन्थानानै होबाय दा बे समाव जोङो माखासे बायनाय फाननाय जि गलानि कास्टमारफोर बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैगोन बिथांमोना गावसिनि नांगौ बायदि मुवा बेसादफोरखौ नैबे गलायाव फैनानै मोननो हादोंना हायाखै आरो बे गलायाव फैनानै माबायदि डिसकाउन्ट मोनदों माबायदि गोजोननाय मोनदों बेखौ बे समाव जोङो मिथिनो लुबैगोन नंगौ बे समाव जोङो जि बायगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनो लुबैगोन नोंथाङा नैबेयावहाय मा बायखो दासिमाव बिदिनो दख'ना गस्ला गथ'फोरनो बिदि बायनानै लांफैदों नैबे गलायाव जिफोर बायनाय बेयो दिनैसो गिबि ना सिगाङावबो बायखांबाय गाज्रि 5-6 बोसोर जाबाय आं बेयावनो इउज खालामो माबायदि मोनो बेवहाय माल माथा बायनानै मोजां मोनो दायो बेसेबांसोनि बाजेट खालामो बेसेबांसोनि माल माथा बायखो नै दिनैहाय बिदिनो 600सोनिल' दाख्लै सप्तायावबो समबारखालि फैदोंमोन आं बेयावबो 3000सोनि माल लांदों माल बायनायाव बेवहाय दाम दर खालामनायाव एसे खमै हरो ना बारा लायो दाम खालामनायाव बिदिनो हलसेल हिसाबै एसे खमावनो हरो बिदि आरो नंगौ बेवहाय जि बायगिरि कास्टमारफोर बिथांमोनाबो गोजोननायखौ फोरमायदों बेवहाय फैनानै बिथांमोना डिसकाउन्ट मोनो बा हलसेल रेटआवनो जि गाननाय जोमनाय जि जोमनि दामफोर बेखौ मोनो होननानै जोंनि सिगाङाव फोरमायथिदों बेनिखायनो सोरबाफोर जुदि बेवहाय माल माथा दासिम फुजानि ड्रेस बायदिसिनाफोर बायनो गोसो जादोंब्ला बेयाव फैनानै माल माथा ड्रेसफोरखौ लांफैनो हागोन बेखौ खावलायनाय थाबाय दिकियाजुलिनिफ्राय आङो खौरांगिरि आगोना बसुमतारी